हाग्रा संस्रांनो दिनै कका चक्लेटनि बागानाव जोबोद हाग्रा जादोंमोन बेखायनो हाजिरा सानै लानानै हाग्राखौ संस्रांहोदो दासो साफा नुबाय नोंथांमोना नायलांबाय थानाय माबायदि गरम गोलोमनायानो गोलोमनाय सादाना बे दखल नोङो गरमसो एकदम हाग्रा जाजोबथारदों बेखिनिया देरबासो मिथिगोन कका लादों होननानै कका हा कका चक्लेट कका चक्लेट 200 दाल गायफैदोंमोन बेफोरबायदिनो जंगल गोजा खैबार होदोंमोनलै 9 बार 9 बाराव पास जानाय ना 10 बाराव पास जानाय पास जानायथ' 10 बार जाहैबाय अ 10 बार जाबाय अ मेंबाय नामालै जिरायबाय आरो हागोन ना दिनैखौ हाफागोन हानाय नङा हा गाबोनसो हागोन गाबोनसो हागोन इ एम्फौ जादों नामा जायाखैना एम्फौ जानाय दङ ना माबा जादों कका चक्लेट बिफां देरबाय हाग्रा सनना होदो एम्फौ जादो बिलाइखौ ओइनै मुलि होनांगौ र' एम्फौ जादो मुलि मा होनांगौ एम्फौ जादो मुलिखौ हरखादो मालिकआ ओरैनो कारजि दं गोदो गोदो थायदोलै जाया नामा जानाय जायाखै बिराद थुनो दङ नुनायाव बिराद मोजां नुदों साफाथार फिथाइया साफा नानेखा जानाय थायोना किसुमाना ए साफाथार एकदम फागिना मा क्लास लाग फुरदोंमोनलै मा क्लास लाग फुरनाय नोंहा थेवबो आं मिथिनो लुबैदों आरो मेट्रिक पास जादोंमोन अ नों कलेजाव फरायासै अ बासखायाव अ ना नोंसा मेट्रिकखौ पास खालामदोंमोन ना खैबार होदोंमोनलै 9 बार 9 बाराव पास जानाय ना 10 बाराव पास जानाय पास जानायथ' 10 बार जाहैबाय अ 10 बार जाबाय अ आंनिखौ लाफांना होदोंमोन ना मामोनलै पासआ सिगाङाव लाबोनि सिगां हाबा जायै सिगांनो पास खालामदों ना अ बेनिफ्राय एसे माबादो बेखायनो डाइलग खालामलायसिगोन जाबायलै नों माबायाव फेल गोलैबाय थादोंमोन मेथ्सआवलै मेथ्सआव नों फेल गोलैबायमोन अ हायोमोनसो सिगाङो माबायाव भुल जालांबाथाय कमलाया आंखौ माबालायनायलाय माथो जानायसो कमलाया पास जादोंमोन ना जायासै इयो एखे लोगो होदोंमोन कमलाजों बरमायावमोन ना बरमायाव स्कुलाव थांना महा लानाय होनामोन कलेजाव एडमिसन लायासै लादो महा लादों बागानपारायाव बागानपारायाव लादोंमोन ना फाइनेलखौसो होआसै बेसेबां सनाव पास खालामा आङो 19 बेसेबां सनाव 94 1994 होमबा नों साख्रिखौनो मोनगौमोन दं बे समाव नागिरनायमोन
नङा नङा बेखौ मावनो नोङो एल पि स्कुलाव हाबना थानो हागौमोनलै प्राइभेटाव आं 2001 आवसो जइन लादोंमोन मुहा एल पि स्कुलाव 2 नं दलबारि एल पि स्कुल जइन माने माबानि थाखाय मास्टारनि थाखाय ओमफ्राय बेनिफ्राय दा जागोन दालागै गैया आरो मायोमोनलै अपारेसन हा अबिबियाव अ खन्थायाव अ दाख्लै फैदोंमोन लांनो फैसा मोनगोन ना 2 लाख 2.5 लाख ओरै होननानै बुंदों नोंसोर अबिबिनि मास्टारफोरा अ 2 लाख 2.5 लाख मोनगोन द' सोर सेक्रेटारिया सेक्रेटारियानोथ' सेक्रेटारि सोर नोंसिनिया जोंनिया सेक्रेटारिया कमल दास मनिले बनि हा रङियानि तारमाने इबो अबिबियाव दङ आरो नामा अ सेक्रेटारि नों मिथिगोन ना अबिबियाव खैजन दङ मास्टारफोरा खैजनसो दंमोन जोंनिया गासै एम इ स्कुले आरो एल पि 214 जन 214 जन दा इसोरो अबिबियावनो दं ना साख्रि मोनलांबा सोरबा सोरबा बबा मोनाखै नों मिथिगौ होद मोनदों खोमा मालाय बेलेगाव मावदों बिसोरो खायसे मोनदोंबो जानो हानायखौ आं मिथिला आरो बेखौनोथ' आरो खानैसो थैबायलै जोंनि ग्रुपनिया एकदम हारा केटिं हाराराव बुरै नलबारि गुवाहाटियाव खांसि लानानै माबा धरना खालामहैदोंमोन ना नोंबो दंमोन लान्थि लुन्थि लामा थाबायदोसो खांसि लानानै मात्र लंपेन्टल'थार मा सनमोन गोसो दङ इयो मथा मथि माबायाव 96 96 भुमिधर बर्मन मोना एमएलए भुमिधर एमएलए माने शिक्षा मन्त्रि आरो लोगोआव चिफ मिनिस्टार जादोंमोनलै खैदिन माननि थाखायबा जोंखौ खम गोजां होदों मागोआव खयथुमबो मानो गोजां बोथोरमोन थारमाने थांनाया खांसिलाना जोंनि हन्था माखासे जम्फा राजखलायाव उन्दुजोबना थादों बबे राजखलालाय नलबारियाव एकदम बेनिफ्राय पुलिस सारिपिनि सिआरपिफोरा खालामनानै होखारद' माथो नेदो आरो ओमफ्राय रुटि लायनानै होफैदो राङालावनि भाजा होना रुटि दे जादो आरो गांब्रै गाहाम होदोंमोन इसोर माथो सरकारा मा होनदोंमोन जागोन होनना बुंदों जाथारसिगोन होनना बुंदोंमोन गैया फैसा खांदोंमोन ना समाव जेसेबां फैसा थांदों बेसेबां गरे खांदोंमोन 2000 1000 मौलाबा हाइकर्ट गेलेनो नुनो दा बुंबा फैसा मोनगोन होनना बुंदो माबाया लांफैदो दे फैसा हरदो आरो नामा आरोबाव हराखै नांला होननानै हेगारहरदो सानथाम फैदोंमोन गजेन दासबो फैदो जों गामियाव अबिबिया सोर दंमोन नों दङ बेनिफ्राय नलबारि डिस्ट्रिक्टआव नोंहालाय जों गामिनिया दाबो खानै दोङो सोर इसोर रहिन आरो गारजाखौ रहिमान नोंसा रहिना जागोन होननानै बुंदो दख' साख्रिया जासिगोन बहुद दोङोलै ओइ गणेश मोनाबो सोर गणेशलै सकनि ओइ गणेशआ इसोरबो दोङो दा इनोलै लिडार रखमसो जाफ्रामदो दा हराम होननानै दाथ' नोंनियाथ' मोनबाबो लाब गैला दङ 60 बोसोर जायाखैलै सार्टिफिकेटनि मुथिबो बेसे जाखो 90 माबा 53 ना 7 ओरै होनना खोन्थादोलै दाख्लै आबौ राखेबा 57 दा नों मोनबा मावगोन ना मावला मावला नोंसो आं फैसाबो नांला होनखादो थांला लिंहरबा आरो एपइन्टमेन्ट होबा एपइन्टमेन्टआ दोनखायो थारमाने
सिगां होनाया नै दा गोदानै अर्डार होबा थांगोन माव होनना बुंनाय ना थांगोन जालायबाय र' ओरैनो मोनगोन खोलाय माल दा 1000 करि खांदो 1000 करि आरोबाव आं फैसाबो हरा नाङा फैसा थाबाबो नांलागोन होमबा नोंनो महर मोननानैसो नोंनि नामखौ दानबायना दा दानाखै ब्लक मानि दोङो दाबो नामा ना दा नोंदि दा नांला आंनो होनबाय दि नोङो एसे दानबाय आरो ना सेक्रेटारिया नाङालाबा मानो लाखिनो होननानै नोंनि नामखौ खेबसेनो दानना होबाय दा आसोल सिगां जादोंमोन उच्चुत शर्मा आख्रानि सोरै मा सेक्रेटारि शर्मा सेक्रेटारि ना लिडार हेड सेक्रेटारि आरो इनो नलबारि डिस्ट्रिक्ट इनिफ्राय कमल दासखौ होदो दे होमबा मोनबाथ' मोजाङानो जाबायना मोनबा मोजांबा न'खरावबो बासायो नोंबो माने एसे खदाल जावनांला मोनया नोंगो ना नोंनायालाय नांला होननानै उथायना हरदो दे